Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन दिनै 16 नभेम्बर एबा बर' थुनलाइ जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय फुंबिलिनि गोजोननाय आरो हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोनाथ' ससे भिडिअ क्लिप्स एबा थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिया नङा मिथिखाबाय जानांसिगौ जोङो सोरनि फारसे बाथ्रा सावरायनो नागिरदों नोंथांमोन। थ' नोंथांमोन बावैसो सिगां मणिपुराव जि जाथाय जानानै थांबाय बे जाथायनि सायावनो जोङो सावरायनो नागिरदों नोंथांमोन। बे जाथायाव जोंहा सासे बर' जोहोलाव जोंनि बिर जोहोलाव होनना बुंनांगोन। बे आदाया माने गावनि जिउखौ फोजोबनो गोनां जाबाय। माने टेररिस्टफोरनि आखायाव दुथांफोरनि आखायाव बिथाङा गुलि हत्या खालामजानो गोनां जाबाय। दा बे आदाया आसाम राइफल्सआव मावोमोन डिफेन्सआव आसाम राइफल्स। दा बे आदानि मुङानो जाहैबाय माने सुमन सर्गियारि। डिस्ट्रिक्टआ बाक्सा डिस्ट्रिक्ट माने बाक्सा जिल्ला। ओमफ्राय गामिया जाहैबाय दैखारकुसि खासिबारि गामिनिमोन आरोना बे आदाया। दा जोबथा दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि दा बेहा सासे उन्दै गथ' दंमोन। दा बिनि थाखायनो बिथाङा सार्भिस मावदोंमोन नङा होमबा बिनि गावनि फेमिलिनि थाखाय बा गावनि न'खरनि थाखाय। दा नोंथांमोन जोबथा दुखुनांथाव बाथ्राया बेनो आरोना दा बेहा उन्दै सासे दंमोन। बे उन्दै सासेनि थाखायसो गोबां साननो गोनां बाथ्रा दायो। माने बे बाजैया बाजै होनना बुंनांगोन दाथ' माने बे बाजैयाथ' दा रावबो गैया जाहैबाय नालाय बे आदा दंमोन। बे आदाया माने सुमन सर्गियारि बिथाङा टेररिस्टफोरनि आखायाव बा दुथांफोरनि आखायाव बिथाङा जिउ गोमानांनो गोनां जाबाय दिनै मणिपुरनि जाथायाव। बे जाथायाव बिथाङा जिउ गोमानांबाय। दा बिथांनि जिउमाया आलो गोजोनै सोरगोआव जायगा मोनगोन होननानै आं आसा खालामो। दा नोंथांमोनाबो बिथां आदानि थाखाय सुमन सर्गियारिनि थाखाय नोंथांमोना आनान गसाइनियाव आरज गाबबानो जाबाय। दा बिथाङा मोजाङै मोजां जायगा मोनहैयो। आरो बेजों लोगोसे जोंहा दा गोबां माने डिफेन्सआवनो होन सोरबा सार्भिस मावनायानो होन मायानो होन दा जोंनि बर' हारिनि गेजेराव थ' नोंथांमोन आंनि बुंनांगौ बाथ्राया बेनोदि जाहाथे माने जों जेसेबांनाखि बर'फोरानो होन गुबुन जाथियानो होन जोंनि बर'फोरनियाव बांसिन आङो नोजोर गोलैयो आरोना जोंनि बर'फोरा जाहाथे सोरबाफोर सार्भिस मावदोंब्लाबो नेक्स्ट टाइमाव जाहाथे बेफोरबायदि दा जाथों आं बेखौ लुबैयो। आनान गसाइनियाव आं बेखौनो बोर बियो आरोना जाहाथे सोरबाफोर आंनि बिदा फंबायानो जा सोरबायानो जा गुबुनानो जा माने गासिबो जोङो एखे न'खर गंसे न'खरनिनो जोङो गंसे न'खरनिनो सुबुं नङा होमबा गंसे न'खरनिनो जों गासिबो बर'। दा बेयाव सोरबा माने सोरबा एसएसपि मावनाय सिआरपिएफआवनो मावनाय सोरबा इण्डियान आर्मियावनो मावनाय आसाम राइफलावनो मावनाय बिथिं आसाम पुलिसावनो मावनाय डिफेन्सआवनो मावनाय माने बिथांमोना गोबां जोंनि देशनि थाखाय बिथांमोना खामानि मावबोगासिनो दं। दा बिथांमोना अबथिरा माने जिउ गोमानो गोनां जायोब्ला माने गोबां दुखु मोनो आरोना। बेनि आंनि बुंनाया बेनोसै। आरो जोंहाथ' भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा बिथांनि दा जि जिउ गोमाबाय सुमन सर्गियारि बिथांनि न'खराव जाहाथे बिसिनो बा बिथांनि न'खराव माबा मोनसे मावनानै जानो हानायनि सुबिदा साख्रि बाख्रिनि खोथा बेफोरबायदि दा माबा मोनसे लामा खालामनानै होगोनखौ आङो मिजिंथियो आरोना। थ' बिदिब्ला नोंथांमोन आंनि बुंनांगौ बाथ्राया एसेनोसै। आरो लोगोसे जोंहा जोंनि गेजेराव सोरबाफोर माने डिफेन्सआव मावनायानो होन सोरबा सार्भिस मावनायानो होन दा डिफेन्सआव मावनाया बांसिन जों देशनि थाखाय बिथांमोना नांबोगासिनो दं। दा बे आदामोना जाहाथे एसे मोजाङै थायो आरो जाया नङा जाथायाथ' जाखायो। दा किसुमान गावनि सेफटिखौ नायनानै डिउटिफोराव थाङो आरोना आं बेखौनो लुबैयो जाहाथे जोंनि गेजेराव बेफोरबायदि नेक्स्टआव दा जाथों बेखौनो आं लुबैयो। थ' बिदिब्ला नोंथांमोन जायफोरा आंनि चेनेलखौ दिनैसिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लादो। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना मा कमेन्ट हरनो सानो बिनि सायाव मा लुबैयो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय। आं नोंथांमोन बे भिडिअखौ कभार खालामैया एसे लेट जाबाय माने आंनि भिडिअआ एसे लेट जाबाय
मानो होनना बुङोब्ला दायो माइ हानाय मारा होनाय जोंहा गोबां मुखुब दायो खामानि दामानियाव आरो बेजों लोगोसे आंना मबाइलाबो एसे प्रब्लेम होगासिनो दङ नांगौ बायदि नोंथांमोननो आङो भिडिअखौ होनो हायासै बिनि थाखाय आंनिसिम निमाहा बिनाय नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय नोंथांमोन जा आं आसा खालामो नोंथांमोननो नेक्स्टआव बिनिफ्राय माने थाबैनो नोंथांमोननो आङो फोरमायनो हागोन माने मोजां भिडिअ लाबोनो हागोन नोंथांमोननिसिम आं बेखौनो आसा खालामनाय थाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन जय हिन्द जय बर' हारिनि